Hey guys, welcome to back my YouTube channel. आंनि बे सना बर' YouTube चेनेलाव बयखौबो बराय हरग्रोबाय आरो दिनैनि भिडिअआव बेनो जाहैगोन माने जोंनिथिं बानपानि गोबां जादों नालाय बेखौनो आङो नायनो फैदों आरो जोंनि दलंआबो एकदम लोमजोबबाय आरो स' दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलाबानो जाबाय। अखा हादों नालाय बेनिखाय साथा लागासिनो आरो थांगासिनो दं आरो दायो आङो बेनो आरो जोंनि दलंआ दैसानि दैया एसेबां बारिबाय दङ आरो वाओ ओ माय गॉड इतनी पानी हो गया है पानी पानी। गामिनि गथ'फोराबो दैसानि दैखौ नायनो फैदों आरो फोथारफोराबो लोमजोबबाय आरो नायनो फोथारफोराबो लोमजोबबाय बेयाव खोथिया फारिनायावबो एसे लोमजोबदों आरो अखाया हागासिनो फोथारनि दैफोराबो बांद्राय जागासिनो दं। दै लोमनायखौ मानसिफोराबो नायनो फैगासिनो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब लोगोसे शेयार खालामबानो जाबाय। बाय बाय।